खुलुमबाय लोगोफोर आंनि जिबि ब्लग गोदान चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायहरलायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोफोर जाहाथे नोंसिनि उनावनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो आं दिनै माइ गायनो फैदों आरो लोगोफोर नै दैयाव गायगोन आरो बैथिंजाय ओरै गायनांगौ दंबावो नालाय जोंहा माखासे हाथ'वाखै आरो बिदिनो सानथामसो लाबावगोन आरो बाव गायनो फैबाय दिनै फार्स्ट गायफैबाय आरो बाहाय बै दाबसे जायगायाव हाबोबाय बाव गायफैबाय आरो सेकेन्ड ओमफ्राय नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थादो जेब्ला आं बेखौ स्टार्ट खालामसै लोगोफोरा थ'दो बिदिब्ला नै जोंहा माइ गायनो ओंखारफिनबाय लोगोफोर आं लाफारा रानना होफैथोंसै खोथिया रानग्रोजोबथोंसै बेयो बबेसिम थाङो ओमफ्राय आलि खोथोंसै बेलाय मा बेसे बुरजा खोथिया सय आखा लांबानो नेट नांनो बिफाया जि मोजां गाखोना दंखायो इन्टारेस्टनो लोगोफोर बिफां सायाव मानसि गाखोना दं आरो बिलाइ खोबथेबाय न'फोरासो नोङो ओंखायनो दा सर' जादों नै डाइलग मारिहरगासिनो बिफां सायाव थानानै नुहुरा मानसिखौनो फिसासा नालाय गेस टेंखि मोनसे थाव गोथां 1 केजि हिनजावा अबेनि जाखो नोंसिनिसो गायनाया नोंसिनिसो मानसिया मा राबा ए राबासो खनबाव एसे इन्टारेस्टनो नङाबा माथो बाल ओंखायनोसो जंफैदोंब्रा आङो दे आलि खोनांगौ नैबे खोथियाखौहाय रोगाना होनांगौ आरो बेखौ रोगानानै ओरै रानहैजोबनांगौ आरो नैबे दुब्लियावहाय बे गायगोनाव रानजोबगोन सेसनो बेखौहाय खोथिया थोआ नालाय एसे नांदेरबावगोन आरोबाव एसेल' बारा बुरजा नङा नोंथां मा लाबोखो मा लाबोखो रा मोनायाव नायग्रोसै आङो मा लाबोदों जोंनो लाय लान्थ' नाहरलाय लान्थ' नालाय मानसिखौ मा साइज नुदों लान्थ'नो दारि हरबाय नालाय ब्रा नै स्प्रेसो सारलायबाय बे जौसो नङा आरो लोगोफोर जौसो जौ गिसि बिहरफादों आरो हाजिराफ्रा जौ लोङोनो गोदै दांना साखिनायाखै आयौ दाखा थाइसिना जा गोदै ओमफ्राय दाखा थाइसिना लागायना लाबोनो थिनदोंमोन लागायनायसो गोदैल' दाखा थाइसिना दायो लोंनोसै आरो जोङो खोथिया रानना होनसै लोगोफोर दायो आलि खोना जि मेंबाय आं आरो खोथिया रानबावनांगौसो नै दख्लायाव गायगोन बे हायथा नै गायदोलै गोजौ बे दैब्र'आव बांद्राय दै थ'ब'जासे दागाय होनदों देनांबो बैसिमल' गायगोनलै दै बानाजोंसो माबागोन दा बैनिफ्राय गायगोन देब्रा गान खनदो एसे मोजांनो ना सिफिनो ओंखारलायबाय
खिफिनायखौ खिफिलायबाय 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 लोगोफोरनो ब्रेड होनलायनाय होखाबाय मैसो बुरि बायदि आयदै ओरै गायजोबबावनांगौ आरो थंब्लेदनाय एसे गोजान दंबावो आलि खोनांगौ दंबावो आंहाबो आलि खोगासिनो मेंसोथारबाय जिनो दै गांनाया जालानो जि रागा जोंहरबाय होफैदौयैनि बेंसि खोनो हाखो खोनोनो हायाखैदां आं दैखौ जि गांहरबाय नंगौना नङा जाखो खोनोनो हायाखैदां न' लोंफैद' आरो थांबावनांगौ मेंथारबाय फोजोबबाय आङो नंगौना नङा जाखोहाय आलि खोफेरनायखौ नुवाखैमोन नोंखौ दिनैसो नुबाय आं फार्स्ट टाइम हाग्रा टाइममोन नोङो नै गोदाव सोराव खदालनि हाखौनो दिखोनो हानो नागिरा बे हा माबा खुनुरुखुमसो हायो आरो नांगोल हालेवनायखौथ' हालखौनो हमनो रोङाथाय नांगोलखौनो जेबो उदायखाया खुरियाथाय नै ओरै खोजोबलायबायनो गाव सोरथो खोनांगौब्रा आं खोआबाला एसे थानायनि गाव खोजोबलायबायनो नै नंथारा बे खदालनि हाखौनो खुनुरुखुम दिखोनो हायो नै लोंगोरसैला दै गांबाय जाला दै गांनाया दे एसे बुरजा लोंदो दैखौ मेंनायनि बुरजा लोंथार लोंजोबना गायगासिनो लोगोफोर दायो नांगाल जांख्रा जाथारनोसै आरोना बे हारसिं गायगासिनो दे बोलो हो ओरैजाय हानोसै आरो नै गैला आलि खोखांजोब्बाय आं बै औवासिमल' औवासिमबानो नांगाल जांख्रा साननैसो लाबावगोन जिखुनु एसे गोलाव दंबावो नै आंनिया खिफिग्राया गायद' ओरै राभाफोर सावथालफोर नै फुगासिनो दे गान खनलायानै मोजांनो मिलौदो गारांजों जिखुनु नोंनि गोसो बायदि नों माखौ मोजां मोनो औ खनदो मिनिनाङाब्रा गान खननायाव ना एसेबाबो लाजिफ्लाङो मिनिबा दे खनदे आंखौ नायफैदोंमोन उनाव मिथिमोनबाय सिखाव सेरेब होनना दे बरिया बरिया जादों दे गान खननाया भुल जादोंबाबो साबसिन खालामदो अननानै औ गुरबाय
Good brand. जाबायना जाबाय दे माबाहाय मानसिया होनफेराना मोदोम मावनायजों मानायजों एसे बिदिनो जायो आरो माइ गायनाय मेंनाय गोसो होनायबो जायो नालाय अननानै साबसिन खालामदो चेनेलखौ ना चेनेलखौ जाबायना जाबाय हानोसै नै गारि नेनानैलाय एसे दंबावोमोन गाना ओमफ्राय एसे दाउला खासि जानो लिंहरलायनाय ना मा होनलाय बावबायलांगोनखौ दंबावोमोन गावसोरनो मिनि होग्रोबाय गुस्थि थरलालाया एसे मिनिनो ओंखारनानै गाना जाजोबासै खोथिया होननायबोल'सै लोगोफोर थोला नङाबा हासिगौमोन समफोरनो खोथिया मोनबाय मोननाया नागिरनानै होमबाबो गोजान जायो आरो लायनांगौआ खोथियानो थोआसै ओरै उन्दैफोर दुगैगासिनो नै नैबेहाय उन्दैफोर दुगैगासिनो बरिया नेचारफ्रानो हखादे काके हखादे थांबाय नै सावथालफुरि आलि दानफैदों नै